लिडारनि बिसोरो बर्थमान मावख्रुबनांगौ जानां हाजिरा मावनानै जाग्रानि फिसाजो माबा फिसालाङा आङो जानो गोनांथार आरो बे हाबाया मबा मावफैबावनो हायना लामाया गोजान हिनजावखौ लायनो ना थांखाथारबाय खारखोमादोंमोन ओमफ्राय हिनजावखौ नुनानै सिखार गानना फैनायनो मोजां मासै खारबायमोन आरो बिनिया थैलायथारगोन बिसोरो मिथिबाय आं गैयाबानो थैलायगोन बिसोरो अन्नानै बयबो जेन बे फारलायाव बाहागो लाफैयो बेनिखायनो खुलुमबाय लोगोफोर जेके दैमारि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आरो हबानि खामानि मावनो ओंखारलायबाय थांसै एखेबारे दक्षिण कयाबिल लिडारनि बिसोरो बर्थमान मावख्रुबनांगौ जानांगौ Hold up, baby, I can't sit beside you while you're going on about your simple. दायो बर्थमान कुबेरालि सक्का मोनफैबाय कुबेरालि ओइ माबायदों नोंलाय कुबेरालि सक्कायावलाय जेबो बायाखै ओरैनो दोङो बेकार मा बेदरफोर बायगोन नामा बेदर लायग्राफ्रा लायबाय लायदों ना बिथिं जों थांलालै होनबाय न' बिथिं लागाव मावबाय नै खामानि मावजेनबाय बाप नैबे पियाज आसुला खोब मावथि देखायदों गावखौ आं मावखायो मिथिबाय हाजिरा मावनानै जाग्रानि फिसाजो माबा फिसालाङा आङो फिसाजो दां बाखै मोजां मोनदों मावनो ओइ सिखाव मा खबर दोङो थिगानो मानि थाखाय इसां हाखु दाखु मावदों नोंसोरलाय बे हबा जानो गोनांथार आरो बे हाबाया मबा मावफैबावनो हायना लामाया गोजान आरो बिया जेव गामियाव आरो एकदम बुंनांला मा नों हिनजाव लाबाय हिनजाव लाबाय लाबोगोन आरो बेयो बिराद सालु गोदान जाखांनांगोन ना हिनजावखौ लायनो थांखाथारबायनो स्टेसनाव नुनानै खारफिनबायनो दालाय हिनजावखौ हमथा जाबायनो तुमा हिनजावखौ लायनो ना थांखाथारबाय खारखोमादोंमोन ओमफ्राय हिनजावखौ नुनानै सिखार गानना फैनायनो मोजां मासै खारबायमोन आरो बिनिया सिखार गानना मोजां नामा सिखार गाननायखाय मोजां न'आव थांनानै दख'ना गानना देखायबायनो हिनजावा मोजां नुबायनो एबार नायनोसै बा देग्लाय हबेयाव मोजांनो Nothing left you thinking that maybe you're not different. बिराद गोरों हाग्रा फुनायाव iya mana मेन्देला बेनो नामा Bakala मा खबर मा दै माबा बुंनाया थिगानो ना बबा बुंनाय गासिबो थिगानो दा बे मिनिथावनाब्रा नङा न' रेल न' मिनिथावना मिनिनांगोन ना कुमुदिनि कमेडि खालामनांगोन ना होमबासो मा मोनगोन ना मानला खाखा बिथांमोना बिराद बिखेट खामायगोन दा हबायाव बिसोरो 15 फुटावनो दै दिहुनो बिसोरो 10 फुटावनो 8 फुटावनो दिहुनबावोसो माबा 8 फुटावनो दै दिहुनो बिसोरो नोंथांमोना सोरबा हबायाव दंखल जावग्रा नांगौबा नै बिसोरखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बिसोरखौ ओरैनो दायो मा गामिया लेंहरदों नोंसोरखौलाय खामानि मावनो दंखल बनायनो जोंनि ओनसोलनिबा दैफांनि अरांनि नागिरानि ओमफ्राय नलबारि खासिबारि ओमफ्राय नवान नंटु नलबारि बादागाव होमबा नोंसोरनो गाजोबगोन न' दंखलखौ बेसेबांसो लादों दंखल थंसेयाव 2000 बेयावलाय मानसि बुरजा जाहैखो बापरे संनायाव लांदां खालामबाय
लांदां जाबाय सिमा खुन्था गायजोबखाबाय हौवानि पेन्डेला दा हिन्जावफोर उन्दुग्रा पेन्डेल आरो हौवाफोर उन्दुग्रा पेन्डेल बनायनांसिगोन आरो एबाराव बिसोर सानैया जिबायदि मोथो मोथो रायलायदों नै जानायनि महराव हायबाय नै गाखोबायनो गोजौआव Go on, blow up your ego. You're undenying, undying ego. नैबेनिसो प्रब्लेमलै जखाया थिग दे खाना होदो बे बोरै गोजौ जाखांखो दे खाख्रबना हो खनसेनो सुनानै फबजाया नङा ना मा रोङा नोंसोरो हा रोंथारा माथो नोंसोरो थैलायथारगोन बिसोरो मिथिबाय आं गैयाबानो थैलायगोन बिसोरो जाखांबाय जायो जाखांनानै गोर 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 हायजाबाय बिथिं दसे आइ उनथिं होनाया बेयाव हा दखान न हबानि आरो गिर्जाया आइ बिथिं नै बिथिं मा मा पेन्डेल थायो बेफोरो ओइ थिनै बिथिं गेट आरो गिर्जा Here he goes, stepping on toes with his humble and everlasting ego. सफैबाय गेटआ नैबे आरो बेयो गिर्जा न' जागोन बे गिर्जा न'आ खोनानाय मथे 12.5 ना 14 बिगा होनना खोनादों गिर्जा न'आ नायदो होमबा बेसेबां गोदोर जागोन नालाय माथो नोंथांमोना लोगोफोर सफैबाय खाथियाव गेट खाथियाव नायदो एबाराव नैबे डेक'रेसन खालामगोन बेयाव हा गामिनि सेंग्राफोरा गोसो होनानै मावदों फुख्रि बैयो दै बाज्रुम जागोन नामा हाजो पेन्टिं खालामदों मोजां नुदों कालारखौ मिलायदों नैबे गिर्जा नैबे बेक साइडनि लुक बेयो थांजोब्बाय सेंग्राफोरा ओंखाम जानो दसे पेन्डेल बे गिर्जा न' सिङाव हाबायने गोजौ खालामदों गिर्जाखौ बियार जासुला बिथिंसे थांबाय थाब्ला स्टेज मोनहैगोन र' नाजानो आं थांबाय थानो स्टेज स्टेजखौ मोनहैसिगौमोन नै जि गोजान आं बाबाय थांनाय जाला बेनिफ्राय गिदिंफिनसै Hold up, baby, I can't sit beside you while you're going on about your simple life. बे प्रग्रामा फेब्रुवारि 1 तारिखनिफ्राय 4 तारिखसिम जागोन आरो बे पेन्डेलाव बेसेबां मानसि जागोन बिनि सिरिबांखौ नायनोब्ला बै सानखालिसो फैनानै नायनो हागोन आरो लोगोसे बे फारलाया गोबां सिरिबाङै जागोन आरो बेयाव गोबां मण्डलि गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहागो लाफैगोन अन्नानै बयबो जेन बे फारलायाव बाहागो लाफैयो बेनिखायनो गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम धन्यबाद